फोरमायगोन बेखौ जोङो 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखिया होगोन दा माने डेटा कालेक्सन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायित्व होदों अलमस्ट जों रायलायबाय डाटा जाजोब्बाय दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' एमआइएलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया दा बेनो बिर'धि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोन्दों गोबांथार माने ससियेल मिडियाआव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरनानै दिहुननो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगुल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा इउथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन आरोखि आच्चा जोङो दिनैहाय क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे क'क्राझाराव जेसेबां हाइस्ट मार्क मोनदों CBSE आरो सेबा बेखौ जोङो पार्टिनिफ्राय बरायदों आरो बेनो उद्देश्यआ जाहाथे गथ'फ्रा माने इयुनाव गावखौ दानो थाखाय थुलुंगा मोनो आरो जों फाइनान्सियेलि जाहाथे सापर्ट खालामनो हायो जोङो बेवहाय दिनै मोनसे साइटेसनजों लोगोसे 20,000 थाखा हरफादों दा बेबादिनो जोङो गथ'फोरखौ फरायनायनि थाखाय दिनै गोबां शिक्षा गुरुफोरखौ लेंहरनानै दिनै बुजायहोदों दिनै गोजोननाय मोन्दों आरो गोबां स्कुल कलेजनि प्रिन्सिपालफ्रा हेडमास्टारफ्रा नुजाफैदों गार्जेनफोर फैदों आरो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम दिनै जों बिपिएफनिफ्राय खालामनो हाबाय आरो सरकारि भाबै जोङो अभारअल मोनबा डिस्ट्रिक्ट बिटिसिनि दा बेवहाय जोङो टप 10 आरो सायख'बावगोन दा बेवहाय जोङो बड' एमआइएल एसामिस एमआइएल जिखुनु एमआइएलआव बांसिन नम्बर मोननाय बेनो 3 लाख थाखा होनाय जागोन आरो इन जेनेरेल बे टप 10 बे हायार सेकेन्डारि CBSE बा सेबा बेवहाय जायफ्रा टप 10आव सेलेक्सनाव गाखोगोन बिथांमोना 5 लाख थाखा मोनगोन दा बे जों फाइनान्सियेल सापर्ट खालामनाय गरिब दुखियानि फिसाफोरनो दिनै सापर्ट खालामनाय बे हाबाफारिखौ बिपिएफआ देग्लाय प्रथम जों लाजेनदों आरो जों इलेक्सननि जितु माने मोनसे मेनिफेस्ट' बेयाव जेखौ लिरनाय जादोंमोन आरो जों बुंबोबाय थानाय जादोंमोन बेखौ जों आखरे पालन खालामगोन बे पालन खालामनाय हिसाबैनो दिनै क'क्राझार जिल्ला सिभिल हिसाबै दिनै खालामजेननाय जाबाय गाबोन चिराङाव जागोन बिदिनो बाक्सा उदालगुरि तामुलपुर बेयाव फारि जालांबाय थागोन बे प्रग्रामा जायखिजाया जों गोजोननाय मोन्दों आरो मिडिया नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिदों जोंनि नैबे प्रग्रामखौ दिनै नोंथांमोना फैनानै मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय बिनि थाखायनो मिडिया बिथांमोननिसिमबो रोजा साबायखर जासिबाय 5 लाख आरो 3 लाख बेखौ लानानै सम ससियेल मिडियानि गेजेरजों जोंहा दाबिया दङ 3 मोननांगौ दा बेखौ पार्टि हिसाबै NDA 3 पार्टि दङ BJP AGP BPF दा बेवहाय जोङो रेसिय'खौ रानदों जुदि गाबोन जुदि AGPनो जुदि 3 होयोबा BPFनिबो 3 होनांगोन दा साफा होनानै दंथ'यो दा 2खौथ' मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ दा जोङो बेखौ क'क्राझारनिफ्राय लुबैबाय थादों क'क्राझारनिफ्राय सासे सिउलि महिलारि मोननोबा जाबा रबिराम नार्जारि मोनबा जायखिया जोंनो क'क्राझाराव नांगौ दा क'क्राझारनि थाखाय सासे मन्थ्रि मोननांगौ बेखौ दाबि होबाय थानाय जादों